बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्ला बे क'क्राझार जिल्लानि जि माने फोथार बे फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै बेवहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जि बाथौ आर'ज बर'नि गुदि धोरोम बाथौ आर'ज बे बाथौ आर'ज बेवहाय सोलिबाय दं आरो बेवहाय बे बाथौ धोरोमनि जि मोनसे बर'नि गुदि धोरोम बाथौ आर'ज बे बाथौ आर'जनि गेजेरजों गमामायैनो नैबे ओनसोलल' नङा जोंनि क'क्राझार ओनसोलल' नङा जोंनि बिटिआर ओनसोलल' नङा बेवहाय गासै जिखिनि बुहुमनां बेवहाय जि मोनसे गोजोन आरो खौसेथि बे गोजोन आरो खौसेथिनि जि मोनसे थासारि बे थासारिया गमामायैनो मोनसे मोजां लामाजों बियो थांगोन खारन जोङो मोनथियो बेवहाय जिखिनि आर'ज बेवहाय सानफ्रोमबो जेरै आन्थोरजयि जिखिनि आर'ज खालामबाय थादों बे आर'जनि गेजेरजों जोंहा माने सुबुं माहारिया जोङो गोबां माने मा मोननो हायो गोबां जोङो बेनिफ्राय मुलाम्फा मोननो हायो आरो बेवहाय जिखिनि आर'जफोराव जिखिनि सोदोब बाहायनाय जायो बे सोदोबानो गमामायैनो जायखौ जोङो बायुमण्डल होननानै बुङो बे बायुमण्डलाव थांनानै थारैनो बेवहाय जिखिनि सोदांजायै बायुमण्डल थायो बारमण्डल थायो बे सोदांजायै बायुमण्डला बेखौ सोदाङो आरो सोदांगोन बे आर'जनि जिखिनि सोदोबफोर बे सोदोबा सोदांनानै आरोबाव जोंनि जि मोनसे जोंनो हां लानाय आरो जोंनि हगारनाय बेवहाय जोंखौ माने मोजां मोनसे सोदांनानै दिनैनि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों गमामायैनो सुबुं माहारिया गोग्गो देहा थानायजों लोगोसे बुहुमाव जि खौसे आरो गोजोनथि बे गोजोनथिया बेवहाय फैगोन आरो बेवहाय नुदों गोबां सुबुङा बेवहाय बाहागो लादों गोबां सुबुङा बाहागो लानानै बे जि आर'ज बे आर'जनि गेजेरजों गमामायैनो जि मोनसे धोरोमनि सायाव फोथायनाय आरो बे धोरोमनि सायाव फोथायनाया खालि नैबेल' नङा आथिखालनिल' दानि थासारिल' नङा जेन इयुनावबो बेबायदि थासारिया फैयो आरो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों धोरोमनि फारसे जि फोथायनाय धोरोमनि फारसे जि मोनसे मा होननानै बुंदों गोसो बोनाय बियो जायो खारन धोरोम फोथायनाय जुदि मोनसे हारियाव मोनसे न'खराव सासे सुबुंनियाव जुदि थायाब्ला बेहा जेब्लासिमबो बियो जाफुंसार जि मोनसे जिउ बे जिउखौ मोननो हाया दा बेनिखायनो धोरोम फोथायनायनि सायाव जिखुनु धोरोमानो जायाथों मानो बेवहाय बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि मोनसे आर'ज सोलिबाय थादों दा बेवहाय बेनि गेजेरजोंबो आङो नैबे नोंथांमोननि जि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो जोंनि जिखिनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोर आं मोनसे खावलायनो नागिरदों जाहाथे बिथांमोननियावबो धोरोमनि जि मोनसे फोथायनाय धोरोमनि जि मोनसे साननाय धोरोमनि जि मोनसे मोन्दांथि बेयो जाखाङो आरो गावजों लोगोसे न'खर आरो ओनसोलजों दैदेननायाव जाहाथे मदद होयो आं बेखौनो गसाइनि सेराव आर'ज गाबदों आरो बिथांमोनखौबो जिखिनि माने इयुन जोलै जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनखौबो बेबायदि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं गुरै खावलायदों बिथाङा बेनि सायाव गुबुन समाव गुबुन हाबाफारिफोर लाबाय थायो आरो बिथांनि जि मोनसे साननाय बे साननाया जोबोद बाख्नायथाव आरो बरायथाव आरो आङो बिटिसि आयेन आफादनि सासे बुंथिगिरि जानानै आं बिथांनि जिखिनि साननाय बिथांनि जिखिनि मावनाय दांनाय आं बेखौ बाख्नायदों आरो बरायदों। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन बाइकफोरखौ लनाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।